हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। दिनै 18 मे 61थि बर' बिजों सान। बे बर' बिजों साननि नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनायखौ बावहरबाय। बर' हारिनि थाखाय दिनैनि बे साना अराय गोसोखांजाथाव आरो सिबिजाथाव। 1963 इं मायथाइनि 18 मे खालाराव बर' रावखौ बिजों महरै गुदि फरायसालियाव बाहायग्रोजेननाय जादोंमोन। बै साननिफ्रायनो 18 मेखौ बर' बिजों सान महरै फालिबोगासिनो दं। थिग बे लेखायैनो सिगांनि बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो दिनैबो बर' बिजों सानखौ फालिनो एबा खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय बिथोन हरनायखौ नुनो मोन्दों। 18 मे बर' बिजों सानखौ बिटिआरनि सिङाव थानाय गंफ्रोमबो सरकारि मावख' लोगोसेनो मोनफ्रोमबो सोलोंथाइ फसंथानफोराव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय बिथोन हरनायखौ नुनो मोननाय जादों। धुबुरीयाव गंसे गारिनिफ्राय माबा सिखावै लांनाय मोसौफोरखौ बोखांनो हादों। धुबुरी जिल्लानि फलिमारि ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनानै बै मोसौफोरखौ बोखांनो हायो। मोनसे सुलुंनिफ्राय खौरां मोननानै पुलिस बिफाना AS 16D 9534 नम्बरनि गंसे बिलाथि गारिनि उन बाहागोआव सिखावै सोनानै लाबोनाय माबा मोसौफोरखौ बोखांनो हायो। धुबुरी पुलिस थानानि बिबानगिरि मुन्ना पासानिनि दैदेननाय मोनसे हानजाया बृहस्पतिबारनि हराव बे सिग्रोमनायखौ खालामदोंमोन। बै सिग्रोमनाय समावनो सिखावै सोनानै लाबोनाय माबा मोसौजों लोगोसे गारिखौबो हमनो हायो। बेफोरबायदि सिग्रोमनायनि गेजेरजोंब्लाबो सिखावै मोसौ फालांगि खालामनाया गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो थानायफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो थायो। बर' हारिनिफ्राय गिबिसिन सोलोंथाइ मन्थ्रि जानो हानाय आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेस्वर बर' बिथाङा रुंसारि जाबाय। 1939 इं मायथाइयाव जोनोम मोननाय आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि आरो रेभिनिउ मन्थ्रि थानेस्वर बर'आ मैया 17 मे खालाराव फुंबिलिनि 7:05 रिंगायाव रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बिथाङा गावनि सासेल' फिसाजोखौ बुहुमाव नागारलाङो। बिथाङा 85 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथाङा सासे मन्थ्रिनि अनगायैबो गुवाहाटीआव थानाय बि बरुवा कलेजनि बिबुंगोरा महरै 25 बोसोर खामानि मावदोंमोन। लोगोसे बिथाङा बर' थुनलाइ आफादावबो लेङाइ आफादगिरि आरो रां लाथुमगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव सुबुं समाजाव सुफुंख' हायै खहा जानानै थाबाय। मख'नो गोनांदि बारग' मन्थ्रि थानेस्वर बर'नि गोथै सह'आव बिटिआरनि चिफ प्रमद बर', राज्य सभानि MP रोंगोरा नार्जारि, मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा गुवाहाटीनि बाथौफुरियाव जोबथा मान बावो। लोगोसे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मान बावनाय जायो। बिनि उनाव समाजनि नेमखान्थि बादि गावनि आंगो गामियाव लाबोनानै जोबथा बिदाय होनाय जायो। नलबारि जिल्लानि DCखौ FIR होनानै सासे महकुमा मावख'गिरिया गावनि साख्रिखौ खोमानानै लानो गोनां जादों। थांनाय 7 मे खालारखालि थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जालाङो। बे बिसायख'थिनि हरनि समाव बिसायख'थियारि खायसे खामानिखौ लानानै नलबारि जिल्लानि DC बर्नाली डेका आरो सोनाब नलबारि महकुमानि मावख'गिरि अर्पणा शर्मानि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन। बै नांज्लायनाय समाव गाज्रि आखु दिन्थिनायनि दाय होनानै बै हरखालिनो DC बर्नाली डेकाखौ महकुमा मावख'गिरि अर्पणा शर्माया नलबारि थानायाव गांसे FIR होदोंमोन। FIR खौ थिसननो थाखाय नलबारि पुलिस थानानि असिया नलबारि जिल्ला SP नियावबो गनायथि बिदोंमोन। नाथाय DCनि हेंथायै FIR होनानै उल्थायै महकुमा मावख'गिरिया साजा मोननांबाय। मख'नो गोनांदि 2023 इं मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि DC जानानै थानाय समावबो सासे 4 ग्रेडनि मावथिखौ टिफिन लांनायाव एसे उल्था फाल्था जानायनि थाखाय बर्नाली डेकाया सोबादोंमोन। बै सोबानायनि दायावनो 4 ग्रेडनि मावथिनि फिसाजोआबो क'क्राझार थानायाव FIR होदोंमोन। बै समाव DC बर्नाली डेकाया निमाहा बिनानै बै जाथायखौ फोजोबदोंमोन आरो दाबो सासे सोनाब नलबारिनि महकुमा मावख'गिरिया FIR होनानै गावसो बिसायख'थिनि खामानि मावनायाव उल्था फाल्था एबा बानाय दिन्थिनायनि दाय होनानै साख्रिनिफ्राय एरनजानाय जाथाया ओनसोलाव गोबां सावरायजानो गोनां जानानै फैदों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।